दिनैनि बे गोथार बिमा सरसथनि फोरबो खुंनायजों लोगोसे जोंहा आसाम सोरखारनिफ्राय सोरखार बिफाननिफ्राय सोलोंथाइ बिफानखौ नोजोर होनानै फरायसालि न'आ गोनांथार हिसाबै मोनसे बिल्डिं मोनदों। बे बिल्डिंखौ जोङो दिनै जयैनो रायजो राजा नुजाथिनायजों लोगोसे जों बेखौनो लादों। दा बे खुंनायावनो जोंहा जोंनि फोरोंगिरि नुजाफैदों। हेड टिचार सार रबिन्द्र मुसाहारि, लोगोसे एसिस्टेन्ट टिचार सुनेराम ब्रह्म सार, लोगोसे दिनैनि गोथार बिमा सरसथीखौ सामलायनाय पुर'हित सार ब्रह्म सारखौबो नुजाथिनाय नुदों। लोगोसे सारा जोंनि बेखेवगिरि हिसाबै जों दिनै लादों। एसे दानेश्वर सार बिथांमोनहा साराबो नुजाफैदों। लोगोसे गामिनि साफ्रोमबो फरायसा आरो फरायसानि बिमा लोगोसे आरो नुजाथिफैनाय गासैबो रायजो राजा। दिनै जोङो बे गोथार बेखेवनाय सानाव आं गिबियैनो दिनैनि सोलोंथाइ सान गियाननि बिमा सोलोंथाइखौ फुजिनायजों लोगोसे गोदान स्कुलजों जोंनि बे फरायसालिनि हेड टिचार सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो गंसे आर'नाइजों बरायना लानो खावलायनाय जाहैबाय। टिचार सिनायथि होनायखौ लाबाय। लोगोसे एसिस्टेन्ट टिचार सार सुनेराम ब्रह्मखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। लोगोसे दिनै जोङो गोथार फरायसालिखौ बेखेवनो थाखाय जोंहा आलासि लादों। सार दानेश्वर सारखौ गावनि सिनायथिखौ लानानै लाग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे लानायनि उनावनो फंनैसो बुंनानै बिबुंथि होनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय। आर'नाइजों बरायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। दानिया गिबियावनो आङो दिनैनि बे 2024 आरो जोंनि बे बिमा सरसथी एबा बागदेबी दिनैनि बे गोथार फोरबोजों लोब्बा लानानै जोंहा जोंनि गोदान फरायसालि न'खौ बेखेवनो लानाय फोरबो। दा जोंहा जोंनि बे फरायखसरा गामिनि SMDCनि आफादगिरिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोन, लोगोसेयैनो जोंनि सरायखसरा गामिनि गामि आफाद दैदेनगिरि आफादगिरि आरो नेहाथारि, लोगोसेयैनो जोंनि बे 147 नं गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि सार, लोगोसेयैनो जोंनि बे गामिनि सिबिनां फुजिनां रायजो राजा, जोंनि बे गामिनिनो माइनाव आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसेयैनो जोंनि बे फरायसालिनि बा गामिनि अनजालु अनजालि फरायसा फंबाय बिनानावमोन। दा जोंहा
जोंनि सरायखसरा गुदि फरायसालिया बुंनो थाङोब्ला जोङो नुवाखै अबयसे जोङो साइन बर्डनि गेजेरजों जोङो मिथिनो हायो जोंनि बे गुदि फरायसालिया इंराज राजत्वनि दिनाव थारमाने 1937 सनाव गायसनजादों। जोङो स्वाधीनताखौ मोनदों 1947 सनाव थारमाने स्वाधीनतानि 10 बोसोर सिगाङावनो जोंनि बे गामिनि फरायसालिया दङमोन। दा दङमोनब्ला जोङो बबाव दङमोन दा बेखौबो आं नुवाखै। जोंहा दा बल जोग्रा फोथार दङ। बे बल जोग्रा फोथारनि सिमनानि एसे साहा थानाय जायगायाव जोङो उन्दै समाव बल जोयोब्ला फांनै फांथामसो बे बिलाइ फुल थानाय जोङो जेखौ जाय फुलखौ जोङो लारि लारि जोंनि लांगोना मोखांफ्राव गायो बे फुलनि नमुनाया फरायसालिनि जिथुनाखि सिन थाबोनाय बेखौ जोङो उन्दै समाव बे जायगायाव नुनो मोन्दोंमोन। थारमाने बेवहाय फरायसालि दंमोन होननानै जोंनि आबौ आबैमोना खिन्थादों आरो बेवहाय नैबे फुलफ्रानो बे फरायसालिनि दागो होननानै खिन्थादों आरोखि। दा जोङो बेनिफ्राय बै समाव फरायसालिया बाहेराव थायोब्ला जोंनि गामिनि उन्दै फरायसाफ्रा बे फोथारसिम थांनानै फरायहैनो उसुबिदा हान्थिनो बेबायदि सानलायनायनि गेजेरजों जोंहा गोदानै जोङो नैबे जायगायाव नैबेहाय साहा साइडआव दंफांनि थंजों आरो जोंहा बेराबाथाम थानाय न' लुनानै जोंनो फरायसालि सालायदोंमोन। अब्ला जोंनि बे सरायखसरा गुदि फरायसालिया दिनैनि बे 147 नं नङामोन, 625 नं थारमाने 625 नंमोन आरोखि। दा बेखौ जोङो दिनैनि दिनाव जोङो बै समाव जोंहा धुबुरी डिस्ट्रिक्टनि बे फरायसालिनि नम्बरमोन। जोंहा दिनै नैबे 147 नं जिथुनाखि फरायसालिनि नम्बर थानाय रेजिस्ट्रेसन बियो जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जानायनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआ नम्बर होनाय। नाथाय जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआ दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवसो जोंहा सफैबाय। नाथाय दिनैसिम बङाइगाव फैबाय क'क्राझारनिफ्राय, क'क्राझारनि उनाव दा चिरां, बङाइगावनि उनाव दा चिरां जाबाय। चिरां डिस्ट्रिक्टआ नाथाय दिनैसिम जोंनो नैबे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ गोदानै थिसननो हानाय जायाखै। दा जिखुनु हक जोंनि फरायसालिनि गिबि जारिमिन दा बेवहाय बुंनो थाङोब्ला जोंनि बे गामियाव नैबे खोलाहा थानाय फरायसालिया आं जेब्ला बै समाव गामिनि सेक्रेटारि जादोंमोन आरो बेवहाय प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा आमाय महेन्द्र बर'मोन। बे समाव आं सेक्रेटारि थानाय समाव जोंहा दानि जोंनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां रबिन मुसाहारिखौ आङो न' लुफुं आफाद दानानै होनानै कनस्ट्राक्सन कमिटिनि सेक्रेटारि खालामनानै बिथांखौ मावनायनि दायित्व होनानै मावफुंनाय जादों। दा बेखौ जोङो खालि 75,000ल' सरकारनिफ्राय ग्रेन्ट मोनदोंमोन। बे 75,000नि अनसुंथाइजों जोङो लुनो हायाखै। जोंहा गामियाव जोंनि गामिनि फान्डनि फैसाजों जोङो होदेरनानै बे न'खौ गेदेर गोलावै लुनो लानानै हादों आरोखि जोङो। दा जोंहा बेनि उनाव जोङो दिनै सरकारनिफ्राय एसे गिदिर बिबांनि जोंनि क'क्राझार जोंहा जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो नैबेखौ 2019 आरो 20 मायथाइयाव जोङो पन्चायत एन्ड
रुरेल जितुनिखि फान्ड बेखौ 25 लाख रांनि अनसुंथाइ मोननानै जोंहा बेखौ बधय ठिकादार हिसाबै लाव गामिनि सक्रमोन नामाथाय दा ओमफ्राय साब ठिका हिसाबै जोंहा मा गामिमोन बियो लिसेगावनिफ्राय जोंहा जोंनिनो खुरमा जायो फंबाय जायो आङो मनज बियो बे न'खौ जोङो लुफुंना होबाय दा जोङो दिनैनि बे दिनाव जोंनो फान्ड हरनाय आरो जोंनि ठिकादारखौ जोङो बेखिनि जोंनि फरायसालिखौ मावफुंना होनायनि थाखाय आङो जोंनि गामिनि जानानै साबायखर जासिहरबाय बा मान बावहरबाय दा जोंहा दिनै बे न'खौ कमप्लिट जानायखाय जोङो बे जायगायावनो जोङो दिनैनिफ्राय जाय फरायसालि न'आव फरायनानै जोङो गियान सोलोंनो हायो जोंनि इयुननि थाखाय जोङो सोलोंनानै जोङो गावखौ साफा साफा मानसि दानो हायो जोङो न'खरखौ फोसाबनानै लानो हायो जोंनि बे फरायसालि न'आनो जोंनि गियाननि थानसालि थारमाने गियान होग्रा न' मन्दिर जोङो दिनै बे न'खौ मोननानै जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा बे न'आव हाबनानै फरायनो मोनोब्ला गोजोन मोनगोन आरो गावनो गाव एसे फुरथि मोननानै फरायनायाव आरो साबसिन गोसो होगोन आं बेखौ आसा खालामदों मानोना उन्दै समाव जोंबो गस्ला गेन्जि गांसे गोदान मोनोब्लानो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनोमोन बेखायनो आङो गोदो जोंनि जितुनिखि अनुभब मोननाय गोदान बेसाद मोनोब्ला बेखिनि आंनि अनुभब मोननायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोराबो जोंनि फरायसालि न' गोदान मोननानै जोङो गोजोननाय मोनगोन गोसो होनानै फरायगोन फैगौ फरिखायाव मोजाङै गोसो होनानै फरायनानै मोजाङै पास खालामनो हागोन आं बेखौ मिजिं थिबाय आरो जोंहा नैबे जोंनि फरायसालि न'आव जोंहा जोङो दिनैनिफ्राय लागोन दा बे न' लुनायाव जोंहा गोबां जायगानिफ्राव जोङो दैमाफोरनिफ्राय अन्थाइ लाबोनाय जाबाय बाला लाबोनाय जाबाय बिदिनो हाजोफोरनिफ्राय इथा सावनानै लाबोनाय जाबाय दा बैफोर जायगायाव जोङो जोंनि खोमसि फोथायनाय बायदिब्ला देब देबि एबा मोदायफोर थायो होननानै जोङो फोथायो दा जोङो बैफोर मोदायफ्रा जोंनि बे फरायसालि न'आव जाहाथे थाफैदोंमोनबो खोमा दंमोनबो खोमा नाथाय जोङो दिनै नैबे धुप धुना सावनायनि गेजेरजों जोङो फुजा होनायनि गेजेरजों जोङो जिथुनाखि बै दैमा दैसाफोरनि मोदाय बिसोरखौ जोङो दिनैनिफ्राय ओंखारलांजानो लुबैदों आरो जोंनि बे फरायसालियाव फोरोंगिरियानो जा नायबा जोंनि फरायसा फरायसुलियानो जा जाहाथे जेबो हानि खहा जाया आं बेखौ जोंनि देब देबिफोरनि सायाव आर'ज गाबदों जाहाथे जेबो खहा खालामा दा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे जोङो दिनैनि बे गोथार बाग देबि एबा सरस्वती फुजानि दिनाव जोङो जोंनि जाय न'खौ आलो गोजोनै जोंनि मिस्ट्रिफोरखौ लुनो होबाय मिस्ट्रिफ्रा समायनायै लुबाय दा बे न'नि बिगोमायानो जादों बिश्वकर्मा बाबा बिश्वकर्मा दा बे बिश्वकर्माखौ जोङो फुजा होनायनि गेजेरजों जोंनि न'खौ जाहाथे सान्दुं अखा बार अर बायदिसिना खैफोदनिफ्राय रैखा खालामो आरो खुनु हानि खहा खालामा जोङो बेनि थाखायनो दिनै बिफा
बिश्वकर्माखौ जोङो आर'ज गाबबाय आरो आर'ज गाबनायनि गेजेरजों जों दिनैनिफ्राय बे न'खौ जोङो फरायसालि हिसाबै लानाय जासिगोन आरो जोंहा बेवहायनो उन्दै उन्दै फरायसुलि फरायसाफ्रा फरायसिगोन दा बेनि थाखायनो आङो बहाय गोलाव सम बुंनानै समखौ खाथायनो लुबैयाखैसै आं बेखिनिखौनो खावलायबाय जाहाथे गोदो जोंनि बायरा जिरा फरायसालि न'आव फरायनानै जेरैहाय जोंहा जोंनि गामिनिफ्राय जामिनी कान्त बर' बिरेन चन्द्र बसुमतारी डक्टर बिदिनो दैथुन अनसुला अमर बिदिनो जोंहा गोबां सुबुंफ्रा जोंनि बे फरायसालियाव फरायनानै साफा साफा जोंनि गामिनि हाथरखि हिसाबै मुंखौ लाखिलांनो हाबाय एबा जोङो सिनायथि लाखिलांनो हाबाय आं आसा खालामदों जोंनि बे फरायसालि न'आव दिनैनि जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा फरायनानै इयुनाव साबसिन हामसिनै आरो रोंगौथि लानानै पास खालामगोन साख्रि मावगोन गावखौ बिदिनो फोथांनानै लाखिगोन न'खरखौ फोसाबगोन इयुनाव जोंनि गामिखौ सरायघोषा गामिखौ मोनसे मडेल गामि हिसाबै फोथांना लाखिगोन आं बेखौनो आसा थिनानै बा आसा खालामनानै बिफा बिश्वकर्मानि सेराव आं आर'ज गाबबाय जाहाथे आङो दिनै जोंनि रायजो राजानि खावलायनाय आरो लुबैनाय बायदियै आङो फंनैसो रायफोदनानै बिश्वकर्मानि सेराव गाबख'बाय आर'ज गाबबाय जाहाथे आंनि बे गाबख'नाय रायख'नाय बुंफोरनायाव माबाफोर गोरोन्थि थालांदोंब्ला अननानै आफा बिश्वकर्माया निमाहा होगोन आरो जोंखौ बे जायगायाव आलो गोजोनै फरायहोगोन आं बेखौनो मिजिं थिनानै आंनि सुंद' बिबुंथि लाखिनायखौ फोजोबबाय गोजोन्थों रायजो राजाफोरनो आंनो बेखिनि खाबु होनायनि थाखाय साबायखर जासिनाय जाबाय जै सरायघोषा गुदि फरायसालिनि सरायघोषा गुदि फरायसालिनि सरायघोषा गुदि फरायसालिनि जय बाबा बिश्वकर्मानि जय बाबा बिश्वकर्मानि जय बाबा बिश्वकर्मानि जय आइ सरस्वतीनि जय आइ सरस्वतीनि जय आइ सरस्वतीनि जय सरायघोषा रायजो राजाफोरनि जय जोंनि सरायघोषा रायजो राजाफोरनि जय जोंनि सरायघोषा रायजो राजाफोरनि जय सरायघोषा जोंनि फरायसा फरायसुलिनि जय जोंनि सरायघोषा फरायसुला फरायसुलिनि जय जोंनि सरायघोषा फरायसा फरायसुलिनि जय जय बाबा बिश्वकर्मा देनांगौ जय बिश्वकर्मा की Office room.
हासिगोन